सिगांनि 26 तारिख Charilam Block Monitoring Committee द्वारा selected chairman एबा monitoring committee members बरंग तैनाय हेरमा community हलो सिगांनि 26 तारिखआव 11टा समय सिगारो जतनो meeting ringjakha तामनि हिमालय सिगांनि सिनि एडिसि सं मारिनो तैनाय सिनि ब्लिस काउन्सिल सं मारिनो तैनाय जों थांजाके KOKLAM panda आदिनो जों KOKLAM लायनाय बनि बागै 26 तारिखआव जों डेट रोखा सिनि 10टा बिसि दङ सिनि चरिलाम केन्द्रआव इनक्लुडिं सिनि जेलिखला बिसि सह बनि बागैनो जों दिनै प्रेस मिटिं थाखा आदिनो सिनि मनिटरिं कमिटिनि जत सेंक्राक मेम्बार्स दा चेयरमैन संनो फुंनि 11टा समायाव शुड बी अटेन्डिं भाइबायदि हेरमा कम्युनिटी हल ब्लॉक प्रेसिडेंट दिनै आरो 5 मान जागासिनो ब्लॉक प्रेसिडेंट दङ सिनि वर्किं प्रेसिडेंट दङ tipra mothani TWF ni working president दङ सिनि भाइस प्रेसिडेंट दङ सिनि सेंट्रल नि दाजितेन दङ सिनि ब्लॉक नि खरकराम दङ सिनि बिक्रम मिस्टर परिमल ताइ सिनि दाराकत गताइ बासै सं दङ सिनि TWF नि प्ले हामबाय सोशल मीडिया न दिनै सिनि मांफिनो कवरेज खालामनो बागै अखायसे जों एकदम नांगौमानि सिनि बसकांगो प्लेस कमिटी निर्वाचन दङ आबनि बागै जों सिनि 10टा बिसिनि जा सिलेक्टेड जे मनिटरिं कमिटी बरबाय जों कायसा आसुमेन नांगौ कायसा मीटिं हेरमा 26 तारिख जों आदिनो जेसके फनो जों जत्त दसिनि 10टा बिसिनि चरिलाम पलिटिकल ब्लॉक नि आन्दार जारा 10टा बिसिनि मनिटरिं कमिटी दंनार न कायसा कयमुं नर जेसके माना दिनो नगनि सामखि फनो नरक हेरमा कम्युनिटी हल 26 तारिख नरक मानजान नांनाय टाइम 11टा टाइम समय नरक आ जरानि नकिसा नासिगै नरा दिन मानजानायनि बागै न कयो हामबाय बेलाखे हामबाय चिनि चरिलाम पलिटिकल ब्लॉक नि बिसिङाव क्लाइजाक तै चरिलाम आरडी ब्लॉक नि बिसिङ क्लाइजाक 10टा बिसिनि चिनि जत्त चंजाक मेम्बर तै चेयरमैन दङ फाइनाइ चिनि बिसि इलेक्शन नि बागै 26 तारिख नि सालो हेरमानि कम्युनिटी हल जों फुंनि 11टा तामानि जराव नरक जत ताकुक तै बुकुक संनो जों खाकुफुर बाय तै tipra motha निङै कायसा कबक जाव चिनि नांकुमानि KOKLAM pandaव सुदु 10टा बिसि